हाग्रामा महिलारिया BPF को जि रोखोमनि फोरोंबोदोंमोन बिथाङा BPF को जि रोखोमनि दाबोदोंमोन बुलायलायनाय बुख्रुबलायनाय अमा बेदर जानानै फिहोलायनाय जिहेतु दिनैनि दिना सानखांथि गोरोंफोरनि समाज दा दिनै बेनिखायनो BPF को बयबो गारजोबबाय गावनि दोलोआव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर दङ मैया जों नुदों गोबां माने युथनि बिसोरनि सेंग्राफ्रा BSUआनो होन युथ गांखंनि जि लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफ्रानो होन बिथांमोना अलरेडि हाग्रामाखौ वार्निं होगासिनो दङ गावसिनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो गांखंफ्रानो विंसफ्रानो वार्निं होगासिनो दङ क'क्राझार चिरां बाक्सायाव दैदेनगिरि दङ गासैबो BPF गारजोबगोन बे खोथाया बिस्रा सिं सिं सोलिगासिनो दङ बिनि दाया गासैबो हाग्रामा महिलारि बिथां खारन बियो जि रोखोमनि दादों बिनि स्ट्राक्चार दानाया बे स्ट्राक्चारानो नंखायामोन बे मोनसे गुन्दा समाजखौ फिनानै दोननाय मोनसे गुन्दायारि थाखोनि बेंथाइसोमोन बे बेंथाइखौ बयबो बाजोबखाबाय आरोखि आंहा जेबो बुंनांगौ गैया खोथाया नैबेसो जे हाग्रामा महिलारिया BPF को जि रोखोमनि फोरोंबोदोंमोन बिथाङा BPF को जि रोखोमनि दाबोदोंमोन बुलायलायनाय बुख्रुबलायनाय अमा बेदर जानानै फिहोलायनाय जिहेतु दिनैनि दिना सानखांथि गोरोंफोरनि समाज दा दिनै बेनिखायनो BPF को बयबो गारजोबबाय गावनि दोलोआव थानाय जायफोर दैदेनगिरिफोर दङ मैया जों नुदों गोबां माने युथनि बिसोरनि सेंग्राफ्रा BSUआनो होन युथ गांखंनि जि लाइमोन गांखंनि दैदेनगिरिफ्रानो होन बिथांमोना अलरेडि हाग्रामाखौ वार्निं होगासिनो दङ गावसिनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रानो गांखंफ्रानो विंसफ्रानो वार्निं होगासिनो दङ जुदि पृथ्वीराज नारायण देबा जुदि गाबोननि दिनाव जुदि घोषणा जामारोबा बिथांमोना हाजार नङा बिथांमोना गासैबो जेसेबां बुरजा माने क'क्राझार चिरां बाक्सायाव दैदेनगिरि दङ गासैबो BPF गारजोबगोन बे खोथाया बिस्रा सिं सिं सोलिगासिनो दङ बिनि दाया गासैबो हाग्रामा महिलारि बिथां खारन बियो जि रोखोमनि दादों बिनि स्ट्राक्चार दानाया बे स्ट्राक्चारानो नंखायामोन बे मोनसे गुन्दा समाजखौ फिनानै दोननाय मोनसे गुन्दायारि थाखोनि बेंथाइसोमोन बे बेंथाइखौ बयबो बाजोबखाबाय आरोखि रावनिबो खोथा मानिया बारा बिथाङा पृथ्वीराज माने मेचखौ बिथाङा केन्डिडेट होनो नागिरगासिनो दङ बेराफारसेयै BPF नि जायफोर रियेल माने दैदेनगिरि बिथांमोनहा बेखौ सुखुजायाखै आरोखि जोङो दिनैहाय जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जोंनि BJP AGP आरो UPPL जों मोनथाम जोंनि मण्डल जोंनि डिस्ट्रिक्टजों दिनै जफैदों आरो बेवहाय बिथांखौ जोङो गोरा रोखायै बुंखादों जे जोङो जोंनि बाक्सा LAC निफ्रायनो अनलि बाक्सा LAC निफ्रायनो 1,50,000 भट बिथांनो होगोन होनना बुंदों आरो बाक्सा हिसाबै 2 लाखनिबो बारा बाक्सा हिसाबै 2 लाखनिबो बारा 2,70,000 आरो 2.5 लाख बेखिनि भटखौ जों बाक्सायावनो होनो थांगासिनो दं आरो BPF आथ' बाक्सायाव जिर' बाक्सायाव जिर' क'क्राझाराव होननाय खोनादों एसे दङ होननानै आं नुफेराखै एसे दं आं बे एसेखौ आङो अबयसे एसे आन्दाज दङ बिथां हाग्रामा महिलारिया बेयाव गसंथानानै दङ हिसाबै एसे दङ खिन्थु बाक्सायाव गैया दा बाक्सायाव गैया नालाय बिथांमोननि भटआ हाइस्टनिफ्राय हाइस्ट माने 25,000निफ्राय 50,000सिम बेसिमल' मोननो हागोन आरो बे खोथाखौनो बे गावनिखौसो बुंदों आसलते बियो माने UPPLआ बेसे भट मोनगोन होननायाव गावनिखौसो होनफ्लांना लादों आं 25निफ्राय 50,000 भट मोनगोन आरो 50,000 मोना आसलते आं दिनै एक्चुअलखौ बुंनि 25निफ्राय 35,000 BPFआ भट मोनगोन आरोखि बे खिन्थु सैथो आरोखि खिन्थु बिथाङा बुङो 1 नाम्बारावनो थागोन होननानै बिदिनिफ्रायनो -3निफ्राय 1 नाम्बार बेबायदि एकदम अधम लासिं सिं नाम्बार मोननाया बे हाग्रामा महिलारियानो जागोन बेखायनोथ' बे 1 नाम्बार 25,000 भट मोननाया बे माने पुरा सोरबा माने लिगेल दल हिसाबै बे भारतनि भितरावनो प्रथम पार्टी जागोन बे BPF जागोन 25,000निफ्राय बे 1 नाम्बार बियो बिथाङाथ' बहुत खोथा बुङो बिथाङा अलरेडि आं बुंबाय थायो बहुत समाय बिथाङा माने गासैजोंबो गारजाबाय गासैजोंबो गारजाबाय मैयासो जय मुसाहारिया फैबाय जय मुसाहारिजों खमियाव 3,000 सुबुंफ्रा फैबाय गाबोन समफोरनि गेजेराव चन्दन ब्रह्म बिथां फैगासिनो दं 2 MCLA रानिं MCLA पि आखरनि बिसोर 7 दिननि गेजेराव जइन जागासिनो दङ 2 एक्स MLA बिथांमोना 10 दिननि गेजेराव जइन जागासिनो दङ 4 एक्स MLA बिथांमोना उइथिन दा 10 डेज जइन जागासिनो दङ थ' बिथांनि बे खर' थेमाया बहा थिग थानो बबेखौ 1 नाम्बार बुङो बबेखौ 2 नाम्बार बुङो बेखौ थर मोना बिथाङा BPF हानजाया माने थाहैनाय नंला नामा 100% मानो BPF खालामनो आंथ' खावलायदों मानो BPF खालामनो दिनैनि दिनाव दाङाबाजिनि समाय गैया दिनैनि दिनाव अमा गन्द्रा बायदि थानानै अमा जायै अमा जाहो भट बुथुमनायनि समाय गैया दिनै हाग्रामा महिलारिया खुन्दुं राननानै राजनिति खालामनायनि दिन गैलिया खारन दिनैनि समाजा गोरों समाज जाबाय आरो बिटिआर सुक्ति जानायनि उनावनो
जों गासैबो गोजोनखौ हामलायनानै लाबोखानाय सुक्तिखा आरो गोजोन फैनाय लोगो लोगो सान्थि थासारि जानाय लोगो लोगो मानसिफ्रा गोरोंथिया बारायदों बुजिनाया बारायदों बेनिखायनो गोरों थाखोनि राजनैतिक हादोरखौ बेलेग हादोरफोर बायदि जोंनि हादोरखौबो बेलेग हादोरफोर बायदि गोजौआव लांनो थाखाय गासिबो बेयाव एकमत जाना दङ दिनै बे जाम्बा सासे सुबुं जेबो रोङा जेबो गियान गैया अख्राजों माने बुलायलायनायजों सुलायलायनायजोंनो जुजिथाबनानै थाग्रा मानसि सोर लोगो होफानो मानो होफानो बेजोंलाय गतिके बिपिएफआ फैगौ माने लकसभा इलेक्सननि उनाव एखेबारे दावदै बे दलानो थाया आनटिल हाग्रामा महिलारियाबो 7 बा 10 दिननि उनाव लकसभानि उनाव इउपिपिएलआव जइन जागोन बेहा आदारवाइज जेबो लामा गैया